धेमाजिनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव गोदान फरायसाफोरखौ बरायदों। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि एडुकेशनल इनचार्ज मुस्रि ललित चन्द्र बरुवा आरो डिरेक्टर मुस्रि सुरेन्द्र कुमार बर', जइन्ट डिरेक्टर मुस्रि बिलाम्बर खेरखेटारि आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश सरगयारि, गाहाय नेहाथारि समल बर', सिमेन्ट दखरानि एबसुनि गाहाय नेहाथारि रिंखां बर', फोसावदिं नेहाथारि दिदोम सरगयारि बिथांमोना आलासि महरै बाहागो लायो। हाबाफारियावनो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिदिस्वर दैमारिजों फरायसालिनि गासै फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लानानै हाबाफारिया मेहेरगोनाङै खुंफुंजालाङो। दिनै जोङो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादोंमोन। बे गोदान फरायसुला फरायसुलि बरायनाय हाबाफारि। जिहेतु जोंनि फरायसालिया साइन्स आयदा आरो आर्ट्स आयदा बा आरिमु आयदा बे मोननै बेयो आयदाखौ लानानै जोङो हायार सेकेन्डारिखौ जोङो बेयाव जागायनाय जाबाय। इतिमध्य देग्लाय बोसोर जोंहा हायार सेकेन्डारियाव फरायसुला फरायसुलिया माने आनजाद होदोंमोन। साइन्स आयदायाव गासैबो माने उथ्रिसार जानो हादों। दाइनथा गथ' फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव 10था फार्स्ट डिभिजन आरो 2 सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। जियानो देग्लाय जोंहा हायार सेकेन्डारि फाइनाल होगिरिफ्रा 21 जों फरायसुला फरायसुलि जोङो देग्लाय उथ्रिसार जागोन। बिदिनो नैबे गोदान जिथु फरायसुला फरायसुलि थिग बिदिनो